थांबा आं पुलिस लोगो मोनगोन बेनिखायनो आं बैथिं थांनोसै लोङैबावनांगौ थौ Bye. Police dulu, jangan nongol jangan. Aida. Sajeeb Boro. नहीं सर नहीं जो लंग माविले ए जो टुपला को बोनी में नहीं गए हाँ बहुत हम नहीं दूँगा बे जो टुपला को लाना नहीं अरे बोनी में नहीं दूँगा बिको है साला ने सिर्फ लॉकडाउन में उठाने के सिक्के ना माँ साला बेच जो कुछ चिपट रहा और ठुमको Salah, konta pulis bah. Aku sirip lambe kubaku korolo kusudah bah. Naik. Bima, haluko nadana songdo deh. बेफोरखौनो जायाबालाय माथो जानो हाथाय बाजाराबो गैया नालाय नै आयै आं बै दैसायाव ना गुरनो थांनि दा मोनायाव मैथाजों जानो थां आइ दालाय स्कुलबो गैलाब्ला नाफोरखौनो गुरना लायदो ददेरे बिमा फिसाजोखौ क्लास गैया होननानै ना गुरनो थिनहरबाय थानोसै होमबा नोंसोर सानैजों मा रायलाय आं हले मिथिला आं ना गुरनो थांसै मास्टार बाबु मोनसे माथो फै जिरायफै नै आदै बे बिबारि मोननि न' नङा होनबा नंगौ ददेरे बिमा बे मासिखौ लाना फै लायगौ र' बेयाव जिराय बाबुमोन जागोन दे ददेरे बिमा बाबु मोननो दै लोंनो लाना फै र' लायनि आसा बाबुमोन बबेनि जाखोथाय आं सोंफ्लांबाय गाज्रि दामोन आं जाम्बा मानसि नालाय जेबो गाज्रि मोनाखै आदै जों सानैबो महन ब्रह्म हाइ स्कुलनि फोरोंगिरि नै बिथाङा दावहारु बर' बिथांनि गामिया हाब्रुबारि खुलुमबाय आरो आंनि गामिया बै खान्थालबारि गामिनि माने आंनि मुङा जौस्रां बर' आरो आङो गाहाय फोरोंगिरि नो बाबुमोन दैया
दैयाबो गुसुसो जाबाय दा गुदुंसो लोङोमोन खोमा जागोन दे मादै जागोन आच्छा आदै मादै नोंसाजो बिबारिया न'आव दङ ना जोंहानि आइ बिबारिखौलाय मानो नागारफैदों बिसोरलाय ना आइ बिबारिखौसो नायनो फैदों नामा ददरे बिमा बिबारि आइखौ खोन्थानो थांलाय र' होनबा आं खोन्थाहैनि बाबुमोना जिरायसो दे जागोन दे आच्छा आदै माब्रै दङ दासान्दि दाथ' बर्तमान मोजांबो ससे गाज्रिबो ससे सोलिना दं माथो खालामनो बिदि सोलिनानै जायाब्ला दे जोंबो थिगानो दङ दासान्दि आरो बिदिनोसै मामोन आफा नै बिबारि आइ नोंखौ खौरां लानो फैदों बाबुमोना खुलुमबाय खुलुमबाय औ बिबारि जों नोंनि खौरांसो लानो फैदों बिदिनो नोंसोरनि फरायसालिनि फरायसा लोगोफोरखौसो जोङो खौरां लागासिनो दङ आच्छा बिबारि नोंनि फरायनाया दासान्दि बोरै जानानै दं दासान्दि थिगानो दङ सारमोन आथिखालनि थासारिखौथ' नोंबो मिथिखागौ दासान्दि बुहुमनाङैनो कर'ना भाइरास जानायनि थाखाय गोबां स्कुल कलेजफोरखौनो बन्द' होनाय जादों औ आंबो एसे खोनादों औ बिबारि दासान्दि सोलोंथाइ बिफाना जोंनो जा बिथोन हरदों बेखौनो जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय जोङो फोरोंगिरि जानानै जोंबो नोंथांमोनखौ बा फरायसाफोरखौ जोङो एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजों क्लास खालामनायखौ जोंबो बेब'स्था खालामनानै होनाय जादों आरो आथिखालाव डिजिटेलनि मेथडजों बा आदबजों जोङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो बादा बा फोरोंनायनि बेब'स्थाखौ खालामनानै होनाय जादों दा खोथाया जाहैबाय जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनो एन्ड्रइड मबाइलनि गोनांथि जाना फैबाय नै आइ बिबारि जों हाजिरा मावना जाग्रा न'खरालाय एसेबां बुरजा रांनि मबाइलखौ बहाथ' बायनो हानो जाबाय आदै जोङो बिबारिनि जिउनिफ्रायसो जों साननो नांगोन जोङो बिबारिनि थाखायनो जों बयबो साफ्रोमबो समखौ दानांसिगोन आरो इसोरा जोंनो बरादखौ दानानै हरा जों बरादखौ जों गाव गावसो दानानै लानांगोन बुजिबाय दा आदै बेफोर जेंनाया बयनिबो न'खराव गासैनियावबो नुजाथियो होनब्ला जोंहाथ' दासान्दि जेबो राहा गैथ'ला जागोन आदै बै बाथौगुरि गामियाव मोनसे गिदिर एनजिअ दङ बिसोरो गोरिब गुन्द्राफोरखौ मदद खालामो जों बिसोरखौ बुंहैसिगोन दे बुजिगासिनो गैया आदै बिदिब्ला लानोसै नामा दे बिदिबालाय ओंखामबो जगार खालामनाय जायासै नांलाया आदै माथ्र जोङो बिबारिनि खौरांसो लानो फैदों आदै बिबारि नोंबो मोजाङै फरायनो नाजादो दासान्दि आच्छा आदै बिबारिखौ मोजाङै जोथोन लादो न'आवनो थानानै जाहाथे फरायो आरो बिबारि नोंबो गावखौनो जोथोन लादो मानोना बारहावा गाज्रि दासान्दि बिदिब्ला जों थांलायनोसै आदै खुलुमबाय दे खुलुमबाय जागोन सार महाजन बाबु न' दं ना हाब सोर जालायखो मोख्रे फैसो माथो फै जिराय फै जिराय हाब माथो खौरांमोन हाखु दाखु फैदों जे दिनै महाजन बाबु फैसा माङाय नांगौ जादोंमोनलै आंनावबो फैसायानो गैथारालै दासान्दि न' माइरङानो गैथारालै महाजन बाबु सिगांनि फैसाखौनो होआखै माथो ओइ महाजन बाबु माबा मोनसे खालामनाबाबो होथारदोलै फैसा माङाय बाबु गामसायाव फैसा थायो नामा गामसायाव फैसा गैया ओरैनो गामसाखौ बोलाबायदों साला ओइ मानि होथारदोबो 50 थाखा बाबु हालासो लांनो हरथारदो साला फैसा लांनोबाल' फैबाय थायो मोनमारसिगोन र' माङाय बारा हरबाला हामथारगौमोनलै
50 थाखा लादो फैसा गैला आरो खुलुमबायलै आदा खुलुमबाय दांनि जिरायग्राखौसो लाबाय बियो हर औ बैयाव जिराय बावगारनासो जोबलांदोंमोन माहाजोन बाबु मा न'आव थांसैलै आं दे थांदो मोजाङै थां दे आरो फैसाखौ मोनगोबाय र' आं 50 थाखा थोगोबायलै आंहा दिनै मानसियालाय थांदोंना थाङाखैलै बियो मानसियाबो बारा थिग नङा बियो मानसियालाय थांदोंना थाङाखैलै बियो थांबाय र' बिसालाय मानसि दंना गैया औ दङ सोर जाखोमोनलाय आं सिनायनो हायासै औ जों बै बाथौगुरि एनजिअनिफ्राय फैदों ए नंगौ नामा जागोन फै जिराय फै आफाखौ लिंनानै माथो जोलाव फंबाय मोनसोलाय खुलुमबाय गामाखालि फैफेरा दिनलाय माथो खौरां लाना फैखो औलै आदा गेन्द्रानि न'खरखौसो एसे खबर लानो फैदोंमोन आदा गेन्द्रायालाय माथो खामानि मावामोन अलै बाबुमोन दैज्लाङाव जानोसो लाव सां बनायना होदोंमोन आदा नोंथांनि गथ'आ मा फरायखो आंनिया फिसा हिन्जाव सानैल' बिबो जेवजासो ददेरेया मेट्रिक लिरदों बिबारिया थाखो 9आव फरायबाय थादों मा होननो बाबुमोन आंनि न'खरनि हालोदखौ जागोन आदा गेन्द्रा जोंबो जोबोर खस्थ'नि गेजेरजों सहायना सोलिबोबाय नंगौ आदा जों बांद्राय गोबाव खालामलिया नामा जों माने नानि बिबारिनिसो नैबे एन्ड्रइड मबाइलखौ होनो फैदोंमोन आइ बिबारि आइ मामोन आफा नै आइ बिबारि फंबायमोना नोंनि मोजांनि थाखाय मबाइल लानानै फैदों नै जारौ जामबुंखौ नाजावदो खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबायमोननिसिम फोरमायस' हायै साबायखर बावनाय थाबाय मानोना बिबारि आइनो हरखाबै अनलाइन क्लास खालामनो मबाइल गंसे होफैनायनि थाखाय नै आइ नोमादैमोनखौ खुलुमफै जारौ बिदिब्ला जों थांबाय थानोसै बेराफारसेथिं कर'ना भाइरासनि लकडाउन नोंल' मोजाङै फरायदो जागोन दे खुलुमबाय आदा थांलायदोनोसै